हेल' लोगोफोर गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ हेपि मागो दमासिनि माबा हरनाय थाबाय आरोना खुलुमहरनाय सिबिहरनाय थाबाय बुंनोबो रोंलायलांला बेनिफ्राय मागोनि सोर मा जाखो लोगोफोर फुंनिफ्रायनो आंहा भिडिअखौनो लानो मोनाखै आरोना नै दासो लानो नागिरदों ओमफ्रायो दानिफ्रायसो स्टार्ट लाबाय आरोना ओमफ्राय दहाय फुङाव एसे लानानै दोननाय दङ आरोना बैयाव बेलागुर सावनायखौ एसे लानानै दोनदों ओमफ्राय हगारनो मोनाखै आरोना लोगोफोर ओरैबायदि होंगो दोंगो माने फिथाखौथ' आङो मैयाबो बानायनो मोनाखैमोन नालाय ओमफ्राय दिनैसो बानायदों नालाय होंगो दोंगो माने फिथाखौबो आङो लोगोफोर मा होनो बारा बुरजा बानायखायाखै आरोना बिदिनो मा होनो कुकारनि फिथाल'सो बानायदों आङो बिदिनो थावनि एन्थाब सेन्थाब बानायाखै एकदमबारे जोंहा रावबो जानो हाखाया नालाय ओमफ्राय दङ खिन्थु माइरं गुन्दै ओमफ्रायो माइरं गुन्दैखौ बिदिनो मानसि फैबाल' बानायना होनोसै आरोना आङो मानसिफोरा हाबफैबा सोरबा फैनांगौ फैबाल' आं बानायना होगोन आरो ओमफ्राय जोंहाथ' जाखाया ओमफ्राय आंबोथ' जाबाय थाबाथाय बोरैबा मोनो आरोना ओमफ्राय फिसाजोआबोथ' मा होनो लोमजानासो दंखायो नालाय ओमफ्राय दा बानायला आङो मालायनाव जागासिनो खिन्थु इयो होमबाबो ओमफ्राय आंहाबोथ' जाना लाबाय एखे खर' सर' बोरैबा माने लोमजानाय भाब मोनो आरोना मोजां नङा आरोना माथा होननाय बुस्थुआ ओंखायनो आं दा माबायो कुकारनि फिथाया बेखौल' बानायदों आरोना दहाय फुङावबो बानायदोंमोन 30थासो बानायदोंमोन नामा ओमफ्राय जाखाजोब्बाय बिदिनो गथ'फोरबो फैनाय मानाय जाखाजोब्बाय ओमफ्राय दा आरो मागो समावनो फिथा गैयाबा लासिंसिं जागोन ना लोगोफोर मानसि फैबाय ओंखायनो आं बिनि थाखायनो दा बानायना दोननो रेडि खालामनानै लादों आरोना ओमफ्राय दसे रेस्ट लादोंमोन ओमफ्राय नै बैयाव माबादों आरो आङो नै बेयावसो जानोसै आरोना लोगोफोर आंना गेसा माने एसे खम जाबाय ओमफ्राय दा मागो समाव एकदमबारे मानसिफोर फैबा डिस्टार्ब जागोन ना साहा ओरै फुदुंनांगौ मानांगौ ओमफ्राय नै दुंहांबायानो ओमफ्राय नैयाव आङो नालेंखर सिबिन उननानै लाखाबाय आरोना बेखौ आङो संनोसै आरो दहाय मेथाइ गुरनिल' जादोंमोन ओमफ्राय नै बेयाव नाखाना दोनबाय आरो ओमफ्राय दा दैयाव दुंसै आङो रेडि लानोसै आरोना बानायहोलांनोसै नङाबा आरो बिराद खामानि दं फिसाजोआबोथ' गैला खारलायबाय जोङो आलासि जानो ओमफ्राय दा आरो सेरेबबो सावनांगौ लोगोफोर गाबोन नांगोन ना जुमाय गिसिखौ मानसिफोरा लोङा नालाय ओमफ्राय जुमायखौबो बाहेरायाव सोमनानै दोनदों र' दे आं देखायनो नोंथांमोननो ओइ नै खान्थायाव नुहरदों ना ओइ नै खान्थायाव दं आरो ओमफ्रायो दा मावलांबाय थानोसै आरोना बेखौबा बेसे गोबाव लागोन बियो 1 घन्टानि बारासो लागोन नामाथाय ओमफ्राय दा बानायबाय थानोसै मा ब्लग भिडिअ देखायलांबाय थानो हायो नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै आरोना आङो Postani cipta kalar ini. Jai Orma Gosai ini. Septimba ora, septimba. फिथा सावखांनानै एसे रेस्ट लाबाय आं लोगोफोर एकदमबारे रेस्टआथ' गैखाया आरो रेस्टखौथ' माबायदि रेस्ट होनबावनो आरो मा होनो फिथाया सावखांबाय दानिसो सावखांनानै ओमफ्राय नै दा फारसेजों आङो मा बहायगासिनो नै दिन महल बहायगासिनो आरोना उफाय गैया गाबोननि थाखाय नांखागोन नालाय ओमफ्राय आं नैयाव जोंहानि बिदा सासेखौ दै लुनो होबाय आरोना ओरैबायदि माने जोंहाना सिथ्लाया
दुला बाला जाजोबो आरोना नै होनोबाय आङो एकदमबारे खामानियानो हास्लाबा ओमफ्राय लोगोफोरा आंना फिथा एवनाया मा जादों मिथिदा एकदमबारे मा होनो 10ता बाजियावनो नाना दोनबाय नाना दोननानै दैया रानजोब्बायना दै आथाया रानबाय एफा मोजां नाखाना दोनबाय आङो दाना 1ता बाजियावसो माबाबा ओमफ्राय स्राव दैया राननानै माने गुब्रुबाय थानायनि दैखौ होनाबाय बारा होना लानानै ओमफ्राय दाना फिथायानो बोरैबा जाबाय आरो गथा जालायलांबाय एसे मिडियामनि जाबासो मोजां जायो आरो ओमफ्राय दा बांद्राय होनानै लाबाय आङो ओमफ्राय दा इदिनो बानायना दोनबाय आरोना बारा साइज नुवाखिसै आङो ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङाव देखायला आरोना आंनि फिथा बानायनायखौ माबा बानायनो रोङाखै होननानै बुंजागोन सलाया बिराद मोजां जादोंमोन आरो बानायखांनाय लोगोनो बानायबाय नालाय ओमफ्राय दा नै गावजों गाव एकदमबारे जेबो खालामनो मोनाखै आरो नै खानायाबो गला गसि दा थोरसिबो सुनांगौ दङ थोरसिबो सुवाखै दा मोनाबायानो आरो होमबाबो मोनाबाबो जानबाय आङो एकदमबारे मावथानोसै होननानै मोनाबाबो ओमफ्राय दा बिदिनो आरोना आंनि खामानिया लोगोफोर आंना भिडिअ'आ दाखालिनि मोनसे बानायनाय मैयानि मोनसे बानायनाय दिनैनि मोनसे बानायनाय मोनथाम जाना दं आरोना ओरैबायदि ओमफ्रायो हगारनायानो जायाखै आरो आङो एकदमबारे हगारनोनो हाया हास्लाबा इदि जाबाय दं आरोना ओमफ्राय दा जमा ज' हगारनांसिगोन आरो